Besok hari So this is about the season which you are going to learn, and we'll later learn about 2 more seasons. Say hi. That is winter season and spring season. Bye bye. Okay? Okay. So now Good morning everyone, welcome back to the channel. Asa khalamo nोंथांमोनहा मोजाङैनो दङ। दिनै जाहैबाय बुधबार, ओमफ्राय खामानियाथ' सोलिगासिनो, नानिनाबो क्लास जागासिनो। नै दिनैनिफ्राय नानिना बन्द जाबाय, जोंना 25 तारिखनिफ्राय जागोन बन्दआ। दिनै जाहैबाय 23 तारिख, 26 तारिख सानसेल'सै बन्द क्रिसमासनि। निउ इयारावबो बन्द दङ। नायनोसै मा खालामनाय जायो, एसे पिकनिक सिकनिकफोर जानाय जाना जाया। प्लानाथ' बेनो, नायनोसै। क्या कर रहा? हमारा तो खाना आ गया है। क्या है? लाफा। वहाँ से सुबह पूछा ना तेरे को, तेले भी आया, गोभी फ्राई। सही है आंटी, थैंक यू आंटी। बच गया ना आज का खाना भी। काउंटडाउन बिगिंस। आज रात को भी तो नहीं है। आज रात को भी नहीं, हम लोग बस यही कर रहे हैं, टिक मार्क कर रहे हैं किस दिन खाना नहीं बनाना है। दिनैबो आब' सासेनाव जानाय लोंनाय दङ, एसे लेंहरदोंलाय। बिदिनो जागासिनो जोंना। बच गई ना तू इस बार। All blessings from you people. नीनू किधर आया? पता नहीं। हैं? गौरां। Gurang Pak. बे गौरां दैया जोंनि न'नि उनावनो, खिन्थु मालाबाबो फैफेराखैमोन। दिनैसो नै Gurang Pak. नानीजों आंजों ओरैनो बेरायथावथाव। मछली है ना इधर, छोटा छोटा, देखा? You see? There. छोटे छोटे मछली है। नै बै जाहैबाय ट्रेननि ब्रिज, गौरांनि गोजौजों। गिदिरथार माथो गौराङाबो। पापा ये मिट्टी के साथ खेलना है मुझे। ये मिट्टी गंदा है मम्मा, आ जाओ। प्लीज। चलो एक बार टच करो, अच्छा नहीं है, गंदा हो जाओगे आप, ठीक है? अयो अयो अयो। दै आरो हायाव गेलेनो मोनबाथाय मा नांबावगौ बेनो, ओजों गेलेनोबो मोना नालाय। इनु किधर आया? हैं? किधर आया महर? हैं? ये बीच है आपके लिए? नानी ने बीच गौरंगा। मैंने क्या बोला, बीच था तो क्यों नहीं बोला तुमने? चाचा के पास बीच नहीं था। हम आप किधर जा रहा है इन्नू? बीच में? ओंखाम जाहैनोसै? जाथ'आ। मानो? उखैयाखै? औ। Besok hari Sersikela Gema-gema Ayo mana gitu. थै गैयिनि थाखाय मा जानांगौ आहा? बीटरूट, कैरेट, ऑब्वियसली बे तो सैलेड से नाले ओंखायनो बीटरूट जाफादो आरो सैलेडआव। वो भी खाओ, पोमोग्रेनेट भी खाओ आज। यहाँ पे फ्रेश है। हजोंनि मैगंफ्रा तो जाजाया, वहाँ का अभी में कोई टेस्ट नहीं है। वो फैनानै एसे फ्रेश मोनजाबाय।
और क्या खाना खा रहे हो? आज दिनै जोंना लाफाजों नाजों ओमफ्राय दाउ बेदर एवनाय बे आयंमोना हरदों बे मादै न'आव जेबो संनाङाखै ओंखामल' संनांबाय दिनै आज का भी जुगाड़ हो गया सब लाफा लाफा डे 3 लाफा जाहैबाय लाफाजों नाजों दाउ एवनाय सुपर तूने क्या खाया रसम सादम और आलू गोभी फ्राई फाइनाली दिननि खामानिया जोब्बाय ओमफ्राय नै दा एसे क'क्राझाराव फैनायखाय फेमिलि मेम्बार्सफोरखौ फारि फारि लोगो हमगासिनो दा नै आबनि मोनाव थांसै मतलब इसको कैरी ओमफ्राय करने बावनो जाते हो ओंखाम जानानै फैनोसै सोरनाव थांनो शेली शेलिनाव औ मा खालामगोन शेलिनावलाय गेलेनो गेले दे गेलेहैनोसै होमबालाय शेलिमोनाव ठीक है इउकेआव कभिडआ मिउटेन्ट जानानै स्ट्रंगारसिन जानाय खबर मोनदों इन्डियायावबो मोनदों जाय जाय हजोंनिफ्राय फैदोंमोन ओंखायनो एसे थाल लानानै बेरायदो और क्या भूख लगी मोमोज ढूंढा मैंने पूरा कोकराझार में एटलीस्ट 10 जगहों पे हमने पूछा होगा और हमको वेज मोमोज नहीं मिला आई एम टोटली डिसअपॉइंटेड विद द कोकराझार्स मिलेगा रे इधर मिलता है ऐसा नहीं कि नहीं मिलता है पूरा दिन वेज मोमो नागिरदोंमोन जानो होननानै गैया वेज मोमोआनो गैथारा माथो मफायबाफोर मिथियोबा खोन्थाहरलै मबेबा जायगायाव दंबायबायबा मबेबा खनायाव सोरबा वेज मोमो फानोबा जानो लुगैथारदोंनो बेसेबांबा गोबाव जाबाय कसुगावआवसो दाख्लै मोनजाबावदों बाब कसुगाव जा वेज मोमो बानायो मालाय ओके बिगी थ' थांसै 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 औ थांसै सफैबाय औ थांसै सफैबाय yeah. Even in my wildest dreams, I didn't think we were destined to be. And now you're laying next to me.